आर'नाइ रेगे रेगां हाजो आगरजों बुंफबनाय जोंनि आर'नाइ मुलुगनाङैनो बर'आ सिनाय जानाय जोंनि आर'नाइ रेगे रेगां हाजो आगरजों बुंफबनाय जोंनि आर'नाइ मुलुगनाङैनो बर'आ सिनाय जानाय जोंनि आर'नाइ दा खालाम बेखौ जों आलाय सिलाय दा खालाम बेखौ जों हालाय हाफाय दा खालाम बेखौ जों आलाय सिलाय दा खालाम बेखौ जों हालाय हाफाय आर'नाइ रेगे रेगां हाजो आगरजों बुंफबनाय जोंनि सुबुंफोरखौ बरायो जों आर'नाइजों बैसागुनि गिबि सानाव मान बावो जों आर'नाइजों बागुरुम्बा मोसायो जों जान्जि खाफ्रानानै आर'नाइजों गोथार जुलिनि हौवा हिन्जाव गोदान जरा साजायो जों आर'नाइजों थारैनो बेसेन गोसा हरखानाय बर'नि थारैनो बेसेन गोसा अबङा हरखानाय बर'नि गोमो गोजा गोथां गाबजों बेसे समायना मिथिंगानिनो गाब गानाय रिगि रिगि नुनाय आगरजों बेसे गोरोबनाय हारिनि गेजेराव नुसार जानाय गोमो गोजा गोथां गाबजों बेसे समायना मिथिंगानिनो गाब गानाय दा खालाम बेखौ मान गैयै दा खालाम बेखौ बेसेन गैयै
চাৰিওফালে চাৰিটা মাথা দিয়া আছে ঠিক আছে তাতে হ'ল আপোনাৰ ক'ব গ'লে মানে কোনোবাই কান্দি আছে কোনোবাই হাঁহি আছে বেমাৰতো এইটো নাই তাক যদি হাতখন মানে বান্ধিলে দিয়া মানে আমাৰ কি কয় যিটো নেকি লকডাউনৰ সময় মানে বন্ধ কৰি থৈ দি আছে সুন্দৰ থেংক ইউ ৰাইট কিবা আছে মিটিং আছে পুৰা মিটিং আছে Halo?
Spirit and Sinister. एक लड़की को देखा तो ऐसा लगा जैसे खिलता गुलाब, जैसे शायर का ख्वाब, जैसे उजली किरण, जैसे वन में हिरन, जैसे चांदनी रात, जैसे नरमी की बात, जैसे मंदिर में हो एक जलता दिया। एक लड़की को देखा तो ऐसा लगा। Di sini. एक लड़की को देखा तो ऐसा लगा। एक लड़की को देखा तो ऐसा लगा जैसे सुबहों का रूप, जैसे सर्दी की धूप, जैसे बीना की तान, जैसे रंगों की जान, जैसे पल खाए बेल, जैसे लहरों का खेल, जैसे खुशबू लिए आए ठंडी हवा। एक लड़की को देखा तो ऐसा लगा। एक लड़की को देखा तो ऐसा लगा। एक लड़की को देखा तो ऐसा लगा जैसे नाचता मोर, जैसे रेशम की डोर, जैसे परियों का राग, जैसे संदल की आग, जैसे सोला सिंगार, जैसे रस की फुहार, जैसे आहिस्ता आहिस्ता बढ़ता नशा। एक लड़की को देखा तो ऐसा लगा। एक लड़की को देखा तो ऐसा लगा।
एक्टरानो साबायखरखौ बावो दा नैबे समाव जेफोर मेम'रेन्डाम आंनो होदों जेफोर इस्युसफोरखौ रायलायदों बे इस्युसफ्रा बे मेम'रेन्डाम होनाय जेंनाफ्रा सुस्रांजानाय जेंना बे सुस्रांजायै जेंना नङा जे सुस्रांजायै जेंना नङा खालि खोथाया जाबाय मोनसे ड्रिम जोङो मोनसे सिमां नांगौ दिनै बाहागो लानो हानाय डक्टर अनिल बर' सार जोंनि बर'फोरनि माखासे प्रडिउसार डाइरेक्टर दा बे समाव बयनोबो आङो गोसो गोरबोनि अननायखौ बावहरनाय जाबाय सावरायनाया गासै 12 मास थायो अब्ला जोंनि महरगिरिफोरा 12 मासाव मास मोनथामल' जोङो खामानि मावनो गोनां जायो 9 मासखौनो जों जिरायना थानो गोनां जायो जायनि थाखाय जोङो जोंनि थांना थानाय राहाखौ जों नुनो मोना आरो दिनै ओरैबायदि गोरों बेनि थाखाय जोङो क्वालिटि गोनां स्क्रिप्ट क्वालिटि गोनां एक्टिं अभिनय माने फावखुंगुरफ्रा स्ट्रं जानांगोन आरोखि गोख्रों फावखुंगुर जानांगोन आरोखि दा बे गोख्रों फावखुंगुर जानो थाखाय गोख्रों मोनसे गोरा राफोद स्क्रिप्ट मोननो थाखाय जोंनो मा नांगौ दहाय बुंनाय बायदि मोनसे इनस्टिट्यूट बा एकाडेमिक लाइनजों फैनाय मानसि बा बेवहाय हाबथारनाय जानांगोन आरोखि बेबायदि दा बेवहाय गोबां सिलेबास थायो प्रसेसफोर थायो बेफोर प्रसेसजों थांनाय जानांगोन आरोखि दा आनउइंलि जों आदामोनहा सारमोनहा मेदामोनहा माखासे सिनेमाखौ बानायदों बिथांमोनहा माने गड गिफ्टेड जों नांगोन आरोखि गड गिफ्टेड